bisa langsung naik juga. Dibagi mana ini pandu bah? Lata kan ya? Ini? Satu lagi ya? Ini Riau. Dibagi mana gimana? Dah ini Riau bah. Kami Riau bah dibagi bukan mana? Riau. Dibagi mana pandu bah? Sisa ini. Lama. So kita punya yang ukuran di korea dibagi mana pandu bah? Halo logofer, जों दा माने लटास टेम्पलआव मोनफैबाय आरोना नाथाय पासथायाव बन्द जायो होननायखाय दा मा होनो दा हाबनोथ' मोननाय नंला बायदि मोनदां हाबनो मोननाय नंला दा हाबनो मोननाय नङा ना नायनोसै क्लोज एन्ड क्लोज गेट क्लोज जाबाय ना बन्द जागोन माने बन्द जाबाय लटास टेम्पलनि गेटआ लटास टेम्पल lagi मोनफैबाय आरोना नाथाय पासथायाव बन्द जायोनो जोङो बारा माबा खालामासै आरोना लोगोफोर थेवबो जोङो बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर मानो होनबाथाय जोंना लोगोआना लटास टेम्पल नायनो होननायखाय गैया खाफाल गाज्रि फैयासै थेवबो दं दं आंथ' नायफैखांबाय लोगोफोर थेवबो जोङो होनाय जायाखै ना भिडिअ'आव लटास टेम्पल गेटआ बेफोरनो आरो लटास टेम्पल जरा-जरालै भिडिअ'ना पूरा बेरायदाउन जाबाय ini lotus टेम्पला लटास टेम्पल देखायनो ना bisa sini bisa बेफोरनि एरिया आरोना पूरा भिउ खुला थायो होनना सानदोंमोन आरोना आरामसे फैबाय जों जायै लोङै आरामसे फैबाय बाहाय डिउटि दंमोन डिउटि मावनानै फैबाय लोगोफोर दा माथो खालामनो नङा होमबा दा बन्द'आनो बन्द'आनोसै ट्रेफिकआव नुखादोंमोन माने मबाइलाव जिपिएसआव देखायखादोंमोन 5टा बाजियाव बन्द जागोन होननानै खिन्थु गोसो होआसै फैबाय ओमफ्राय बन्द जाबाय आरो नोंसोरनो भिरखौ देखायनो लोगोफोर सोरबाफोर फैबाथाय माने 5टानि सिगां माने 5टायाव ग्रोब मोनफैयाबो जानाय नङा लोगोफोर खमसेखम 12टासोआव मोनफैयाबो मोजां लाइन जायो लोगोफोर लाइन जानोसो मानो होनबाथाय बहुद गोलाव लाइन जानो गोनां जायो आरोना बेयाव बिना टिकेट नालाय थ' आइडि कार्ड लाइन जानो गोनांथि गैया लोगोफोर डाइरेक्ट आइ कार्ड देखाय डाइरेक्ट एन्ट्रि जानो हायो आङो डिफेन्सआव माने बेलेगा हाबनो मोना मिथिया माने आङो माने डाइरेक्ट निजिनि आइ कार्डखौ देखायनानै माने आङो एन्ट्रि जादों आरोना थ' बेबायदिनो लोगोफोर प्रायरिटि माने नायना थियो आरोना बेबायदि आं फैदोंमोन दा सोरबा सोरबा मिथिया लाइन जाफैयो आंखौसो बुंदो आरोना आंखौ बुंदोंमोन आरे नों बोरै लाइन जायासै हाबनाय होननानै आरे आराम आंनाव आइ कार्ड दं आंहा डाइरेक्ट एन्ट्रि जादों होननानै बुंदों लोगोफोर दा बेबायदिनो बारा लाइन जानो गोनां गैया लोगोफोर डाइरेक्ट हाबफै लोगोफोर भिडिअ भोले बाबा का जालमुरी है लगभग मैं भोले बाबा ने जालमुरी से अंदर ना आप कहाँ से कलकत्ता अच्छा कोलकाता नहीं भाई जालमुरी माने पूरा नखर परिवार सोलि जायो बिना इजोंनो माने नखर परिवार सोलियो ना लोगोफोर बेबायदि बिजनेस खालामजा आरो देखायबावनि 7 बोसोरनिफ्रायनो बिथा दंफैयो बेयाव ना जोंनि बर' माने बर' जाति बेफोरबायदि माने बहाबा फैनानै जालमुरि फाननाय नोंसोरबो लोगो मोनफेराखै ना लोगोफोर माने जोंनि बर' मानसिया फिसा फिसौ दखानखौ मावनो बायो येस ना नंगौना राइट मानो होनबाथाय जोङो फिसानिफ्रायनो सुरुबाद खालामनांगौ ना माबा बिजनेस मावनोबाथाय मालाय हारिया माने फिसा फिसौनिफ्रायनो हमथालाङो जोंनि बर' हारिया माने डाइरेक्ट गोजौ गाखोनो हानो नागिरा ना गोजौ गाखोनानै ओमफ्राय गुदियाव माने दानस' जायो नङा दा बेलेग जाथिया माने गुदिनिफ्रायनो रोदा खिलिबोनानै माने फिथाइ थायलायसिनो ना जोंफोरबो बेबायदि नाजा फिसा फिसौ दखाननिफ्रायनो फिसा फिसौ बिजनेस होनाय जों गिदिर जानो नाजा आरोना थ' बिदिबा लोगोफोर जोङो बाङाय देखायबावनोसै देखायनि र' सिनेमेटिक नाय लोगोफोर बेग पुरा साफा बेगलै बेखौथ' दिल्लीनि नङा सोरबा बिहारि हारियानानिफ्रायसो थाफैजोबनाय नङा होमबा दा फैदो देखायनांगौ नाय लोगोफोर पुरा फिसा बुस्थु मोनो बेयाव लटास टेम्पलाव फैबाथाय बेफोरबायदि मोनगोन गथ'नि आंखाल गैया
थान्दाबाबो खोनादों ना थान्दाबा मालाय न'खौहाय पुरा थिग थाक बेस लोगोफोर बे लटास टेम्पोलनि खाथियाव आरोना पुरा पुरा दखान Korea này juga beli jangan jadi kanan jadi malah kita mungkin zaman itu jadi mungkin kita kerana malah jangan siapa malah steam pura pura क्या रेट है आंटी 20 रुपया 20 रुपया का है मसाला डालो लगभग रोज़ आप बता नहीं दे स्टिक दे दो mana समफ्रेम दङ वाटारमेलन ओमफ्राय आरो मैदुफुल दा लोगोफोर चलो आओ फोन पे चेक करो कैसे काटो है तो सही था रे वो दो ini मोना जोङो फिसा फिसौखौसो देखायगोन होननानै नङा होमबा अंजी का ले लीजिए कौन सा लेना 100 रुपए का खाते 3 पीस का ताजा ताजा लगा ले भैया सर एक ही डाल लाइटिंग वाली तो बिथाङाव सोंनाय नाय जों बेबायदि हानानै फानोबा लाब जागोन जाया माने हा लखौ नागानाया जोंनि एरियायाव बेबायदि फानग्रा गैयाना दा जोंनि एरियायावबो गामि एरियायावबो बेबायदि दखान बाजाराव खाथियाव बेबायदि हाना फानोबाथाय साक्सेस जानायनि लामा दं तो बिनाव सोंनाय जों न'खरा जुदि सलिनो हानाय बेबायदि हाना फानबाथाय लोगोफोर न'खर सालायनो हायो आरो आरामसे हाजिरा खायो ना तो ये बोल रहा हूँ कि अगर आपने इस दुकान से चल जाता घर पर पूरा आंटी नहीं चल पाता ना मतलब आप क्या करें वाले राजस्थान नियम ना तो ये एसे गोब्राब जायो होनना बुंदों आरोना बेसो तो गोब्राबाथ' बयनिबो न'खराव फैखायो नङा होमबा लोगोफोर दा बिनि गेजेरजोंनो सलायलांनो नाजानांगोन राइट राइट दा नहीं दिया ना अभी बिदिनो सलायलांनो बहुत जायो लोगोफोर बहुत जायो गोथावबो नालाय दा देखायलांबाय थागोन लोगोफोर ना र' मन्दिरनि प्रसाद रानदो लोगोफोर बेयावनो जानो ना एसे जानि नामा लाइजात लटास टेम्पोल हिसाबै जोब्बायनो जोब्बाय जोब्बायलै लोगोफोर नाय मन्दिरनि जानाय नंला प्रसाद बास स्टेन्ड गारि स्टेन्ड लोगोफोर बेयाव बास लायै फैयोना नङा होमबा गोजान नायनो टुरिस्टफोर फैयो बिहारानो जाबाय ना टुरिस्ट फैयो पुरा दोस्त कब से ठीक ठाक है इसमें क्या करता है वाइट मशीन वजन नापता है वेट कितना लेता है वजन नापने में हैं 5 रुपये में वजन नापता है अच्छा अच्छा तो एक बार नहीं दे वाइट मशीन में आप मुझे इसको किसने आइडिया दिया आपको ये करने के लिए आपने क्या आपने क्यों दिया इसको 800 का आया और कितना कितना सर्च कर रहे हैं अब इसको हैं हैं 1-2 महीने में मतलब 1-2 महीने में पूरा कितना इनकम हो रहा है मतलब है हैं अच्छा अच्छा तो कौन कौन है पढ़ता नहीं आप कितना क्लास में हैं
क्लास 8 में तो इसको पढ़ाई करने मतलब स्कूल में जाके आने के बाद वाइट टी-शर्ट लगा के बैठ जाते हैं मतलब अब कहाँ करें मतलब दिल्ली कहीं दिल्ली में करें Ponni ya. बेफोर नायदो बिथाङा क्लास 8 आव फरायो क्लास 8 आव फरायनानै माने 800 थाखायाव एडमिसन बायदों बिथाङा गथ'आ क्लास 8 आव बेनिफ्राय मावनाथ' जायाखै मावना जायाखै खस्थ' खालामनानै माने सोरबाफोर माने ओंखाम ओंख्रि बाराद्राय जानानै गिलिर अजन जानाय बायदि मोनदोंबाथाय बेहाय माने अजन सुजानो हागोन आरोना नङा होमबा ओमफ्राय बिथाङा क्लास 8 आव फरायो क्लास 8 आव फरायनानै बिथाङा दिल्ली बायदियाव सानसेयाव बेसे 150 थाखा खामायो 150 थाखा खामायो लोगोफोर सानसेयाव इउपिनिफ्राय फैनानै नै इउपिनिफ्राय बिथाङा उत्तर प्रदेशनि दिल्लीयाव फैनानै माने बेयाव माने वाइट टी-शर्ट लागायनानै माने पुरा फार्स्ट क्लास चल रहा है मतलब ना बिदिनो लोगोफोर फिसा फिसौ माने मावनानै जानो हायोबा जेरावबो माने उदै दं नङा बायदिसिनायानो ला माबा मोनसेयानो ला थाखो 9 आव फरायनाय समनि गथ'आ खस्थ' खालामनानै सिखाव खावाबासिनो डेन्ड्रेड सोबाखै बेनि मोनसे दा डेन्ड्रेड सिगारेट सोबा असिया माने मोनसे बिजनेसाव नुदों आरो ना बेफोरबायदि फिसानो दिनै वाइट मेसिन बायदो गाबोन मोनसे खेला लागायनानै माने दखान होनानै बा बिदिनो पुरा न'खरफोरबा सलिलांगोन आरो ना लोगोफोर बर' गथ'फोराबो फिसा माने बुस्थुखौनो लानानै माने बिजनेस खालामनो नाजालांनांगौ आरो ना उन्दैनिफ्रायनो मालाय हारिया माने फिसा बुस्थुखौनो मानोना फाननानै एकदमबारे फार्स्ट क्लास न'खर सलाय जानानै दं लोगोफोर दा जों बयबो बेकार नङा होमबा जों बयबो गोरिब नङा बिसिनि आखाइ आथिं दंबाथाय जेरावबो जालांनो हायो लोगोफोर ना जोंनि धोन होनोबा आखाइ आथिङानो आरो ना आखाइ आथिं मेगन खोमा बास बियो भगबाना बेखिनि होदो नङा होमबा भगबाना बयखौ बुङाखै कि नों माने धोनि जागोन हा नों निजिनि कर'नि सायावसो नङा रावबो गोरिब नङा नङा होमबा दा बिदिब्ला लोगोफोर दा मा नुयो देखायबाय थागोन जों माने जों हाइ क्वालिटि देखायनो नाजायाखै आरो ना फिसा बिजनेस ल' क्वालिटि देखायलांबाय दं हाइ क्वालिटियाव जों दंखायो नङा होमबा जोंनि एरियायावबो दं माने हाइ क्वालिटि दा जों फिसा क्वालिटि देखायगोन फिसा जानाय पनीर मसाला क्या प्लेन मोजां मोनोब्ला कमेन्ट शेयार सापर्ट खालाम बयबो मोजां सिटिनि मोजां सापर्ट खालामलायबाय थायोबा माने जोङो मोजां देखायलांनो नाजागोन हानायमानि नङा होमबा देखायगोन मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननो लटास टेम्पलाव फैयोबाथाय ना लोगोफोर नायगा बर्डआव लिरनाय दं माने जेनेबा बेग बेफोरबायदि मोनसे केरिं खालामनाय बुस्थुफोरखौ स्मकिंफोरखौ लांनो मोना लोगोफोर हानायमानि माने गारियाव दोनबोखानाया गाहाम जागोन लोगोफोर ना थ' बिदिब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो ना मानो होनबाथाय मोनाबायबो आरो लटास टेम्पलाबो बन्द' नालाय दा जोङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय ना बाय लोगोफोर बाय